खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 5 आगस्ट मंगलबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। मोजां मोनलायनायनि गेजेराव दावराव दावसि सोमजिनो हागौ, सोमोन्दो नागारलायनाय जागोन। वृष राशि। मोननो थाङै मुवाखौ मोननो हास्थायगोन, हास्थायनायखौ मोनैयाव गोसोखौ दुखु मोनगोन। मिथुन राशि। थाबथाना थानाय जेंनाफोरा जोबस्रांगोन, नखराव बयनिबो शान्ति मोनगोन। कर्कट राशि। गोसोआव हरखाब गिखांनाय सोमजिगोन, जानो लोंनो गोजोननाय मोननाय नङा। सिंह राशि। गिदिर बिबाननि थाखाय सायख'जागोन, समाजाव बयजोंबो मान होजागोन। कन्या राशि। माबाफोर आनजाद होदोंब्ला उथ्रिसारनो हागोन, गोजौ फारसे दावगालांनो हागोन। तुला राशि। देहायाव हरखाब सानाय सुनाय सोमजिगोन, जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। वृश्चिक राशि। नाजानायनि गोथार फिथाइखौ मोनफुंगोन, गोसोआव रंजाखांनाय फैगोन। धनु राशि। गोबावनिफ्रायनो आसा खालामना थानाय सिमाङा फेलें जागोन, दुखु गोनां सान। मकर राशि। बेफार फालांगियाव मुलाम्फा जागोन, धोन दौलत आरजिना लानो हागोन। कुम्भ राशि। गावनि नाजानायनि गेजेरजों गोजौ फारसे दावगालांनो हागोन, जिउआव जाफुंसारगोन। आरो मीन राशि। लोगोथिनि सोमोन्दोआ गावस्रालायगोन, गोसोखौ जोबोरैनो गाज्रि मोनगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।